जेम्स आं दि नोंनि थाखाय बेसेबां सानखिहर जरा गोमाजानाय दाउ बायदि जानानै दंमोन नों नुमारबायना जेम्स प्रेमिका आं नोंखौ नुदोंथ' आरो नोंनि मोखां गन्थं मेगन गासैखौबो नुनानै आं गावखौनो सोमोनायसो मोनबाय आं सिगांनि बायदि मेगन नुफिनबायथ' जेम्स नों मेगन नुवामोनब्ला आंबो बे संसाराव सासे जाम्बि बायदि जानानै थागौमोन थारैनो नोंनि थाखाय बिदि दाबुं प्रेमिका आं नोंखौ बिदि जानो होआ मानोना जों सानैनि अननाय आरो मोजां मोनलायनाया सानसे साननैनिल' नङा प्रेमिका बेयो जुग जुग जोनोम जोनोम थेवब्लाबो गिखांनाय फैयो जेम्स थारैनो जोंनि साननाया जाफुंगोन ना हेलो फिसा मा खौरां आरो मामोन I am fine papa आच्छा मोजांबा दोनथ' आं जोबोद बिजि दं रना पापा प्लिज फंसे खोथा खोनासं दे बिदिब्ला थाबैनो बुं मा बाथ्रा पापा आं न'आव फैदों दा आं स्टेशन मोनफैबाय मा न'आव फैदों आच्छा स्टेशनालागै आं सानै मानसि थिनहरगासिनो दं दे जागोन थाबनो फैनो हो बहा दं नों दादाब हारे जेम्स नोंखौनो नागिरबाय थादों आं आंखौ दा नागिरसै आं जोंदावनि बिल्डिंआवनो दङ जेम्स नों औ नाथाय प्रेमिकाखौ बासायनो मोनसेल' राहा दंसै नों स्टेशनसिम गोख्रै थांदो जोंदाव गुन्दानि फिसालाया स्टेशनसिम फैगासिनो दं आच्छा बिदिब्ला आं दानो थांसै दादाब नों बेनि फिसालाखौ बे बिल्डिंआवनो लानानै फै जागोन दे नों सिन्था दाखालाम औ दे ओइ नों सोर लामाया गार
Are? सारजों दाउनि फिसाला होननाया नोंनोमोन ना? औ आंनो। सारजों दाउआ आंखौ फोथायहरदों नोंखौ लांनो थाखाय। थ' बिदिब्ला। वेलकाम फै मिस्टार जेम्स। आंनि प्रेमिकाया ब्रो। प्रेमिका? एफा धुर प्रेमिका? नों गुलि जाग्रोनो ना नोंनि अनजालि प्रेमिकाखौ जाहोग्रोनो? थां लानानै फैथां। जागोन बस। Come on, baby. Sit down! Wait, Charalanta Bray! नोंनि जिउआ आरो बारा गोबाव गैला। नोंगौ दङ। Just 5 minutes! आंखौ लांथा बाराय होनदों नोङो? नोंखौनो गावग्रोनोसै। रथ' नङाबा नोंसालानि जिउखौ आंबो जागोन। औ मोजां। आंनि अनजालिनि जिउखौ जाग्रा उदखारिफोरखौ बेयाव लाबोनायनि थाखाय साबायखर। I love you. आफा आंखौ रैखा खालामदो। Hold on, सेंग्रा। देगारा बोख्लाय। देगारखौ बोख्लायाबासिनो नोंसालानि गोदोनाखौ हाफ्लंबा नों मा खालामगोन? नोंहाल' देगार गैया, जोंहाबो दं। अब्ला आंनो आंनि अनजालिखौ फोजोबस्रांनाय 3 सेंग्राखौ आंनो हगारनानै हो। जेम्स, प्रेमिकाखौ लाना फै। नोंनि आखायाव लानाय पिस्तला ओरै लाबो। थौ फिसा, नों मा खालामनो लाखो फिसा? जेम्स आंनि अनजालि आरो आंनि जिउआ
अन्नाय गैयि उदखारिनि आखायाव जिउ गोमानांबाय नाथाय अन्नाय गैयि उदखारिफोरखौ फोजोबनांगोन जोंदाव दिनैनि बे सानानो नोंनि उदखारिनि जोबथा सान सार आंखौ बास नोंहा बाथ्रा बुंनो सम गैला नोंनि बे दाय आरो साजाखौ बिजिरसालियावसो बिजिरनाय जासिगोन आरो आं सानो बे साजाखौ रासिमनिफ्राय रासिम खालामथों सार आंखौ निमाहा होदो आं मिथिस्लाबाजासे जोबोर उदखारि मावबोबाय दिनैसो नों गावखौनो गाव निमाहा बिनो रोंबाय नोंनि निमाहाया बेवहाय नङा बिजिरसालियावसो जासिगोन प्लिज सार दिनैनिफ्राय आं बेबायदि मावथारलिया दिनैसो बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै मा जानो जों नोंनि खोथा खोनासंनो फैयाखै दिनै नोंसोर बायदि मानसिनि थाखायनो समाजा गुबुंले जादों कनस्टेबल लानांथौ जेम्स जोंखौ मदद खालामनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बे उदखारिखौ साजा होनाय आरो आयेन बिजिरनाया जोंनि खामानिसै नों थाथ'दो फैबाय जेम्स नों थिगैनो दंना जेम्स मानो जेबो बुंदिया नों मानो सिरि थाखो प्रेमिका आं थिगैनो दङथ' आं जोबोद मेंनाय मोनबाय प्रेमिका आयै थौदो थांदिनि थौदो माबार थांनानै हाबानि थाखाय थाग थियारि खालामनांसिगौ हाबा हाबा हा सोरनि हाबा जालाबायनोसै आवसावहाय जेम्स आरो प्रेमिकानि हाबा ना मा बुङो नोंथां आंथ' दिनैनो बियाय बियानै लिंनो सानखाबायमोन हा गासै खोथा होबोयाव रायलायजोबसै थौदो न'आव थानानै रायलायहैनोसै थौदो होमबालाय स्टुडिअखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै खालामलायदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना थुनानै होदो